हरिओम मा फाग्ला जों अबाव थांनो ओंखारलायखो? जेरावखि थाङा नों थफाल' टिउसन लानाया मा जागोन ओमफ्राय? जेबो जाया हा बे A प्लास B खौ जों हाया जायो नामा? जों टिउसनखौ बेखौ लानो थांदोंमोन नामा? हा सिख्लाफोर गैबावासो आइ मादारिनो बिदि गथ'नाया जों अबाव थांनो लागाव भेकेसन टाउनाव बेरायहैनो गुरुआदा माथो होंगो दोंगोथारलै बे फाग्लाखौ याद आइदै हरि बाबा बबे रायजोआव थिनहरखैलाय आंखौ आयु गिदोबाललै आइदै अखाफोर हाथरखि नुहुरजोब्बाय हरै आयु आव आं जखौबाय आयु गैला खर' गिदिंजोब्बायलै गवा फिनगौ नै थांगौ मा जानोल' जौखौ फंबाय टाउनाव होंगो दोंगो मानसि गैयाबा ओरैनो टाउन जायो नामा? नोंहा ओमफ्राय मानसि गोनाङाव बिदि सौनांगौ आरोना नोंहालाय माथो सिख्ला गोनां सोंनांगौ जाखो? आय बिमाबो मासे साइस मोनदों सिख्लायालाय बेफोरसो आंनि मानसि दा आदा दहाय गारियावबो जेबो जाबाखै एसे खुरबाय उदैया थै आदा ओंखामफोर उखैबायमोन होनदां नङालायनो आंबो एसे मोनदों उखैनायखौ बहाबा मोजां दखानाव नागिरना जाहैनोसै आदा जिरायनायाथ' जिरायबायमोनलै फंबाय औलै आदा बोरै मोनजागोनलै हनै फैगौ र' बेनो लाबोगोन खोमा एक्सकिउज मी सर कुछ ऑर्डर करोगे आंबो जेबो बुजियासैलै आंबोलै आदा मा होनखो बुजियासै आंलाय सानदों बर'सो रोंगोन र' फंबाय खायदा बाहायनि बिनानाव I don't know Hindi please English Yeah, English. Okay, sir, no problem. Will you order something? फंबाय मा फाथिना सिखायनाय बायदि बुंखोरा मोनजाबावगोन फा रख'रा बिदिजों Sir, please, any order. What are you talking about? थैदो दाना Okay. Yeah. बिनानाव I oh sorry we Okay, sir, I understood. What are you saying? Nice acting, sir. आदा मा बुंलाखो मिनिलांलायनानै नों बुजियो नामा आदा फाग्लिया साइसथारमोन फाथिना सिफायनाय बायदि बुंबाय खोनास्लाबजोबासै आं जेखुनु मोनजाबानो जाबाय फंबाय नोंबो आदा दुगाजोंनो इंलिस बुंबायरा हिन्दीबा माबा मोनसे र' साला हिन्दी आरो इंलिस होनो दा जों एसे देरगोरबावनि अब्लानो रोंलांजोबखागोन फारि आदा बिदि नङा एबारना हिन्दी डिक्सनारि आरो इंलिस डिक्सनारि मोननैखौबो लाफाखादो अब्लानो सोर बिलाय नङा होमबा आदा फंबाय